खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी। बे समाव फिन आरोबाव बिटिआर हा बिफान थामहिनबा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा 12 नं निसिमा बियाबाव थामहिनबा चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा ओनसोलाव 1150निबो बांसिन नखरफोरनो हानि पाट्टा होनाय जादों आरो बेनि गेजेराव सासे मैखोम बिपिएफ राजखान्थि हान्जा एबा दोलोखौ मोजां मोननाय बिथाङाबो हानि पाट्टा मोननो हानाय जादों। बिथाङाल' मोनाखै आरो गोबां बिपिएफनि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्रायबो एबा दोलोखौ मदद होग्रा सुबुंफ्राबो बे समाव आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जा एबा इउपिपिएल सरकारनिफ्राय बे समाव हानि पाट्टा मोननो हानायखौ बिथाङा गोबां मानि बाख्नायदों। बिथाङा फोरमायदों थांनाय 15-17 बोसोराव थामहिनबा जोंनि बिपिएफ सरकारनि समाव हानि पाट्टाखौ नाजाब्लाबो मोननो हायासै, नाथाय आथिखालनि प्रमद बर'नि सरकार एबा रनजित बसुमतारी बिथांमोननि सरकार इउपिपिएलनि सरकारनि समाव मोनफैबाय होननानै बिथां बिपिएफनि मददगिरि बिथाङा रोखा फोरमायदों जे थांनाय गोलाव बोसोराव हाग्रामानि समाव एबा जोंनि बिपिएफनि सरकारनि समाव हानि पाट्टाखौ मोननो नाजासेयावबो मोननो हायासै, नाथाय आथिखालनि जा 5 बोसोरनि इउपिपिएलनि सरकार बे इउपिपिएल सरकारनिफ्राय आं बिपिएफनि सासे मददगिरिब्लाबो हानि पाट्टा मोननो हाबाय आरो बेखायनो फैबाय थानाय समाव इउपिपिएल थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौनो मदद होसिगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों। बिथां जा बेनिफिसियारि जा हानि पाट्टा मोनगिरि बिपिएफनि मददगिरि बिथाङा रोखा फोरमायदों। दानिया फैदो बिदिब्ला जे बिथांमोना थांनाय 15 बोसोराव हानि पाट्टाखौ मोननो नाजासेयावबो बिथांमोना मोननो हायाखै, जे आथिखालाव जा प्रमद बर'नि सरकार बिथांमोननि समाव मोननायखौ लानानै बिथाङा बेसेबां गोजोननाय फोरमायदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदों लादिनि। धन्यबाद होयो। जों गोबाव समसिम बे हानि थाखाय जुजिबोदोंमोन। दा जोङो अनेक पार्टियानो सेस्था खालामदोंमोन, मोननो थाङाखैमोन। दा जोङो निस्सय इउपिपिएलनि दिनाव जोङो हानि लेखाखौ जोङो मोनबाय, जोबोद गोजोननायबो मोनबाय जों। आरो निस्सय बे हानि लेखाखौ लानानै जोंनि जेसेबांनाखि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों आरो संसार जानायावबो गोजोननाय फैबाय। आं बिपिएफआव दं, दाबो दं। जोङो दा इउपिपिएलनिफ्राय मोनबाय। सोरखौ हेफाजाब होगोन बे बाराव? दा नायनोसै जोङो सिन्थाधारा खालामनानै मोनग्रा साफ्रोमबो जोङो सिन्थाधारा खालामनानै सोरखौ मदद होयो। जों हायाखै, बिसोर हायाखै, बिपिएफनि दिनावबो हायाखै। दा जोङो इउपिपिएलनि दिनाव जों मोनबाय। बहुत धन्यबाद। आरो जों निस्सय बे बिसायख'थियावहाय जोङो सोरखौ मदद होनांगौ जों बयबो रायजो राजाजों सानलायनानै जों मदद होगोन। धन्यबाद होनांगोन, जिहेथु प्रमद बर' दैदेननाय बिटिआरआवहाय जोङो जोबोद बिनि खस्थ' खालामनाय रायजो राजानि गांनाय उखैनायफोरखौ बियो सिन्थाधारा खालामदों। आरो जोंनि फरेस्ट एरियायाव जेना रनजित बसुमतारिया सिन्थाधारा खालामनानै फरेस्टनि जेसेबांनाखि रायजो राजाफोर दङ रायजो राजाफोरनि थाखाय सिन्था खालामनानै दिनै हानि पाट्टाखौ मोननायजों लोगोसे बयबो रायजो राजाफ्रा हयथ' गोजोननाय फैबाय आरो संसार जानायाव सान्थि फैबाय होननानै आं